खुलुमबाय लोगोफोर, आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेलाव दिनै फिन खनसे आरोबाव आंनि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरफिनलायबाय। लोगोफोर, नायलांदो दिनैबो आंनि ब्लग बानायनायखौ। ब्लगानो जाहैबाय, लोगोफोर, सोरबाया नुखादोंबो जानो हागौ, सोरबा नुवाखैबो जानो हागौ। नुनाय नुयैयाथ' बेनोसै, थेवब्लाबो आङो मोनसे फिसा ब्लग बानायलायबाय। लोगोफोर, जिथुनाखि दा बड'लेण्ड निउसाव दामबाय थादों, मैया नुदों आङो दामनाय, बेखौनो लानानै दा बानायनो नागिरदों। लोगोफोर, जिथुनाखि बड'लेण्ड निउसाव दामदों, माने हेमेन्त मामाया माने बे सानै साथाम लालाय गारलाय हाबा लाग्राफोरनि थाखाय आयेन बानायदों। बे आयेनखौ बड'लेण्ड निउसा होगासिनो दं। नायलांदो लोगोफोर, मा मा बुंदों। बिनि उनाव आं बिजिरगोन, आंबो बिजिरनोसै फंनैसो, रोंब्लाबो रोङाब्लाबो। नायलांदो। साबेसे फिसाफोर दं? नाथाय नोंथांनाव साथामनि बांसिन फिसाफोर दं, अब्ला नोंथाङा 25,000 रांखौ मोननाय नङा। बे बाथ्राखौ बुंथिदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नोंगौ, साथामनि बांसिन फिसाफोर दंब्ला 25,000 रांखौ मोननाय नङा होननानै रोखायै बुंथिदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों दि आल्लाया गथ' जोनोम होआ। जुदि नोंथाङा साथामनि बांसिन गथ'फोर दं, अब्ला नोंथाङा 25,000 रांखौ मोननाय नङा। धोरोमा नैथि जुलि लानो गनायथि होयोब्लाबो सरकारा बेखौ गनायथि होनाय नङा। जुदि नोंथांनि फिसाया नैथि जुलि लायो, अब्ला सरकारि साख्रिखौबो खोमानानै लानांगोन, लोगोसे 7 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांगोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। हिन्दु धोरोमनि सुबुङानो जा, मुसलमान धोरोमनि सुबुङानो जा, नैथि जुलि लायोब्ला 7 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांगोन। आसामनि गासै फिसाय माहारियानो गावबा गावनि बिसिफोरखौ होनांगोन मान सन्मान। बे समाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आरो मा मा बाथ्रा बुंथिबावदों, आबुङै खोनासंदो। মন পুৰা টাইট কৰি ৰাখিব লাগিব আৰু আমি কাম কৰিম, লাখপতি বাইদেউ হ'ম, তেতিয়া আমি হ'ব পাৰিম। কিন্তু লগত আৰু এটা কথা আছে। এই যে মই ভাল ভাল কথাবোৰ কলো, চাউল, নিমখ, চেনি, অৰুণোদয়, নিযুত মইনা, উদ্যমিতা, এইবোৰ পাই থাকিবৰ কাৰণে অহাবাৰ বিজেপি আহিব লাগিব নে নালাগিব? লাগিব নে নালাগিব? বিজেপিক ভোট দিব নে নিদিব? পাক্কা দিব। সেইটোৰ লগত কথাটো মনত ৰাখিব। নহলে যদি গাড়ীখনতে টায়াৰ পাংচাৰ হৈ যায়, গাড়ী ক'ৰ পৰা চলিব, হয়নে নহয়? যি নহওক, এতিয়া আমি লাখপতি বাইদেউ হ'ব পাৰিম আৰু আগৰ দৰে ঘৰত বেছি চিন্তাও নাই। আগতে আমাৰ কিছুমানৰ চিন্তা হৈ থাকে। পিৰিয়ডছৰ লিকেজৰ ভয় হওক বা স্কিন ইৰিটেশ্যন, কমফৰ্টেবল। खोनाबायना लोगोफोर, मा होनदों? बिमा माहारिनि थाखाय मोजां, मोजांबो जादों। मानो होनोबा जाहा थाहा खारफानाय, जाहा थाहा लानानै खारनाय, जाहा थाहा गोसथोनाय, सानै साथाम लालाय गारलाय खालामग्राफोरनि थाखाय मोजांबो जादों बुंनो थाङोबा, नंगौना नङा? खिन्थु दा बे आयेनासो जाजोबो ना जाजोबा, बेखौ मिथिला आरोखि। जिथुनाखि बड'लेण्ड निउसाव दामदों, बेफोरो आयेना जाजोबोबाथ' मोजांनि खोथा, खिन्थु आयेना जाजोबाबासो जोंहा बेखौ बुंनांगौ जानानै फैनोसै। बिमा माहारिफोरनि थाखाय, बिमा माहारिफोरखौ सनमान होनो थाखाय बिराद मोजां आयेनबो बानायदों बुंनो थाङोबा मामाया, खिन्थु आयेनासो जाजोबो ना जाजोबा, बेसोसै खोथाया। बांद्राय लानानै खारनाय, खारफानाय, गोदान गोदान गोसथोनानै हाबा जानाय, गारनानै गोदान लानाय, गारलाय लालायफोरनि थाखाय बिराद मोजां आयेनबो बानायदों आरोखि बुंनो थाङोबा। खिन्थु आयेना जाजोबोबा मोजांबो जागोन बिमा माहारिफोरनि थाखाय। बिमा माहारिफोरनि मा होनो, सिन्था धारनाफोरखौ एसे बन्द' खालामनो हागोन आयेना जाजोबोबा। खिन्थु आयेना जाजोबाबा हले बेनो बे जाफिनगोन, नंगौना नङा लोगोफोर? दा बुंनो हाया सरखारनि खोथा, आयेना जाफुंजोबनोबो हागौ। सरखाराथ' मावबा मावजोबनो हाखायो नालाय। मा होनदों, नैथि जुलि लायोबा 7 बोसोर जेल जानांगोन आरो थामथि जुलि लायोबा 15 बोसोर आरो ब्रैथि ना मा होनखो, बेसेबांसिम जुलि लायोबा 20 बोसोर ना मारै होनखो लोगोफोर? आरो मा होनदों, गभर्नमेन्टनि साख्रि मावग्राबा साख्रियाबो केन्सेल थांगोन। मोजांबो जादों माखासे बिमा माहारिफोरनि थाखाय, माखासे जोंनि हौवाफोरनि थाखाय। माखासे हौवाफ्रा जोंना कय एकथा हौवाफ्रा दङ नालाय, बेफोरबायदि फुराना माबा जुलि जाखानाय हिनजावखौ गारनानै गुबुनखौ लानानै आरो गारफिननानै आरो गुबुन लाफिननाय, नैबेफोरनि थाखाय मोजांबो जादों बुंनो थाङोबा। खिन्थु हौवाफोरनि थाखायबा खय एकथाया माने दुखु मोनसिगोन आरो जायफ्रा माने बेफोरबायदियाव गोसो दङ, बेफोरबायदिजों बेफोरबायदिखौ गोसो जाग्रा, लालाय गारलायखौ खालामनो गोसो जाग्रा, नैफोरो दुखु मोनसिगोन। बिमा माहारिफोरनि थाखायबा बिराद मोजां। आंबो बिदिखौ सापर्ट होयो, मानो होनोबा गथ' उन्दै उन्दै गथ'फोरखौनो गारनानै खारो, हाबा जाहैयो, गावनि फुराना फिसायखौ गारनानै गोदान हाबा जाखानाय हौवाजों खारफालांनानै, गथ' गथाय गारनानै, गावनि फुराना फिसायफोरखौ मोखां गन्थं हानानै, न'खरनि मान सनमानखौ दा हानानै हाबा जाहैग्राफोर दंना। दा बेफोरनि थाखायबा बिराद मोजां जादों आरोखि। आंबो सापर्ट होयो। बे आयेना जाफुंजोबोबा मोजां आंनि थाखायबो। बेखिनियानो लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, सेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला। भिडिअखौ आं गोलाव खालामबाय थाला। बेफोरखौ बिजिरनानै बुजायनो हालायनायनिबोथ' आंनाव खमथा गैखाया नालाय। बेखिनियानो लोगोफोर, बेखिनियावनो फोजोबनोसै। बाय।